जों दिनै अरो 17 पेको जला जन्मदिन आन्दारनि जों अरो जे नयता बिसि जे गानागिन जेता खुमलং नि आरो जेता तमतमनाय दं जों अरो प्रत्येकटा बिसिनि चेयरमैन सह तैचिन अरो जे लिडार सह जतन आचुक लायै जों दिनै खबर तिंगो नाहालायखा जे मिया अरो जे खुमलं पार्टी ऑफिस बीजेपी नि पार्टी ऑफिस न इनॉग्रेशन खायना थांग तने है कचिने त्रिपुरानि मुख्यमंत्री बरमुनां मानिक साहा डॉक्टर मानिक साहा फाये जे आरो जॉइनिंग प्रोग्राम है के मेगा जॉइनिंग प्रोग्राम खलायखनि सामानि न आबनो तै किसा सानाय नबाय जों तिनर जतन प्रथम लायखा तामनि हिमालय जोंर जतन सम्पूर्ण जों प्रत्येकटा बिसिनि जोंर खबर ना हाका जे नि आरो जे चिनि जे आरो नयता बिसि है के जोंर प्राय नि आरो जों आरो जे जिरायना खला नि किसा संकल नाहारि जोंर सम्पूर्ण जों खबर ना हालाय माने जोंर खबर माका बर जों मिया फनगवानि जे चाइसे 81 भोटार खाय जेता थाङो बरनो जेता जे खानामानि फेबा अर जों खबर नायनाय माने टोटली जों प्रत्येकटा बिसियो जों खबर नायनायखा जे आगि जे बीजेपी खाय दंनाय प्रत्येकटा बिसियो जों खबर नायनायखा 10 जना 8 जना 12 जना 15 जना हायदामा फायै जों खबर मानका अर बाकी कटाल खाय के वो जॉइनिंग खाया बाकी कटाल के वो जॉइनिंग खाया अबनो आं दिनै सानामो चंमनि तम बीजेपी खाय के आंगा अब खरचा बर कयबार जॉइनिंग मार आं अबसे सानामो चंमनि जे फाइनै जतन से बाचा अंगा जतन से जॉइनिंग खालायबले बनि बागे आं दिनर सानामो चंमनि बुइनि वा खमबाय बुइनि तयार बे नागरा गदों दों आं सानामो चंमनि कक से सानामो चंग तामनि बागे गा कक सांगे केबो बर तामनो नागरा गदों दों बुइनि वा खम बुइदा बुजियाङै मान नाय नेमनि अरो जे बरक दै फैमनि अ बरक सम्पूर्ण अ एरियानि बरक गया आं खोनाका तेलुमुरानि हेके यां मान्दाय सिमना चरिलाम गुलागाती अब हाइके तु बय जॉइनिंग ताबुकसाब जरा अरनि लोकल खरकसाबन जॉइनिंग नाय गिरै अब सम्पूर्ण खबर नाका तिनरसे बरक म जों जे खबर नालाय सम्पूर्ण खबर नाका लोकल ने केबो जॉइनिंग खायनाय गिरै बनि बागे आं सानमानि ओ जे बुइनि पारानि हाइके बुइनि एरियानि बरक न तुबे अर जॉइनिंग खालायबि माने अ बरला अर बुट नाया अरने सम्पूर्ण अर बरक बुट दुय अर अप्लाई खालायमिया फेब अर मसालायमन आं मिया मसालायमन जे नुगो वाना खरताम बुसु दिगने केंखाम ले खना माने खरताम बुसु दिगने माने केंबा के मसालायमन आसके मसालायका बरक बांखा हायता फेब फाइदि चैलेंज खायदि अ जागाव नंनि लांगा बुकसा नंनाय जेसाबना मसालाय दंदि अर 28 नि सामने जोंखामते को कतर बसाया चिनो एरिया वाला जों चैलेंज खाइन जाव एस आंगरनि खरकसा आंगरनि इलेक्टेड एमडीसी नै ताबो बर्तमान आं एमडीसी नै चैलेंज खाइसौ बेको जला जन्मदिन गर जेसफन कुदिदि इनिकेनै खेंगै दुदि खेंगैफोर मसादि अर पास खाइनिया मुख्यमंत्री अर अमित शाह पन फाइदि के बर बेको जला जन्मदिन न सबाइमिया ताबुक सब जरा को आं चैलेंज खाइसौ के हुनर ना सबाइ मानया चिनर जे एरिया जब तो लीडर जतन छै माने खबर पूरा सम्पूर्ण खबर नाय नाय बनि बागिना ओ जेदि गने केङै मसानाय र नाय नेमेन अब किथिया ता मुनसिनबा दफा ओ दफानि बर रखना अब सानामो चंगने ओ रिगनै मानै मसावै रिगनै मानै मसावैनि नि ता मंगनाय देश बुसु ब जागा सगैत ओ दफा ब जागा सगैत दफानि बर ब जागा सगैत निनि बिसकां छराय साजागो एडिसी दखल खायनाय बोलते न एडिसी वो दखल खायनाय के हाय जुरे दखल खायमानायबा गणतंत्र कोन खरिखा हाय दखल खायगोन हाय बुखु बायसगोन दखल खायमानाय तार माने स्राय तिप्रासार बुजिना नांखा तिप्रासार स्राय बुजिना नांखा नों जागाव एडिसी दखल खायनाय नि सागा दंतै नों तिप्रासार दखल खायनाय एडिसी दखल खायनाय माने तार माने 10 न तुबे और दखल खायना हाय जिमाबले तायबो मसादि ताइबो बाथम बासै मसादि आनि कक्का मसावाफोर जेसफोर नंगौ मुंसफोर नंगौ बनि बागै चैलेंज जों चैलेंज बोलते जों बुट बायसि चैलेंज जों अ जागावा जों बुलाय तगलाय चैलेंज या जों सा फानि गणतंत्र अनुसारे बुट मान पर जों चैलेंज खायनाय साबो पाइ जों आबर सायनाय
एडिसो 28니 참만에 28 जोंखे तारुबो सावो एडिसो जों 24 होते 25 जों तिप्रामा थाइनाय अब चिन बरकमा जेसकपन नों थकाइ छैतंनि कुन दिन सुनिजा बुकसानने बीजेपी नि कक नारक माने निस्कपने चाकिरि बुकसा जों हमला सब पुलिस तलांना हम तलांना खरक तो पुलिस मा खाना निस्कबाय चाकिरि बुकसा इंटरव्यू रसन रिस माया बरन निस्कप फैगासा हा बुको जे तै क्रै तै एडिसो ताफन डिपार्टमेंट से क्रै डीडब्ल्यूएस डिपार्टमेंट ना तंग क्रै बुको नि पीडब्ल्यूडी जे स्टेट पीडब्ल्यूडी बरक जतो किछु नाइ प्ले आरटी बरक नाइ प्ले ब्लॉक बरक चालू प्ले अब ती प्रमोट था चालू बा সম্পূর্ণ চিন মুংসাপনা অরংনের তাই কিচ্ছিয়া আবো কিচ্ছিয়া বন কানানুগৈ কম্পানুগৈ কোন সুজ্ঞানুগৈ বেরমাসি যে নরম বনন বেরমান সাবো মুংসাপনিয়া বনে বাগেনা जों अरब बेकवा जलान बरक तिनि स्ट्रंगली जों अबन बगे प्रोटेस्ट खायो अबन कन्डेम खायो जों अ जागो जेरा नकल खायै अबाय जॉइनिंग खायै कयबार खाइजनाय हनो कयबार जॉइनिंग कयबार खाइजनाय अ जागो जब पार्टी ऑफिस न फुनुको कयबार खाइजनाय अबन बगना आं तिनि सानामो जोङो जर चिनि 28 नि फाइनाय र 28 नि सानाय र हेके जों अ जागो मोसाइ थानाय र नरक जेसपन मोसादि नों वान सुना नांनाय दिने बुजिया सुजिया वान सुजिया वै जाहायने कक सामानि एमएलए पाइका मन्त्रि पाइका नों ताइ तौना नांले द हावा तौना नांले द हावा मन्त्रि पाइमेन बरक तो नों मन्त्रि पाइमेन बरक तो नों एरिया मा तंनाय ले हा जे मुजुं तै हाय जे सातै सामा बैया आनि को वान सुना नांनाय नों जे खरकसा मन्त्रि खांकै निनु उपरो जे तिप्रासर आशा त मने 14-15 लाख तिप्रासर आशा त मने न वान छु कक मा छनाय वान छु को जिन न कक छाया हुटाय आइने न कक पाइमान परे न तै उरो बर बुम खान खुनुनाय नि न बुम खान खुनु नांगन ले नि न बुम खान खुनु जन देश बाय दंग समाज बाय दंग न ओ दफा बाय दंग नांगन अब पाइमान बरु बाहि दंग अबनि बगैना जों सावा जे अमा हाइकै जे खुमल एरिया वो तुंफा रोय दिनै ताइबो खानागा खरच चिन बरं लगा थांगाय बिहिक बिसाना दमक रैफु बिहिक बिसाना दमक रोय अ जागो तां खदिनि सिकिर तिप्रा मथान बरना हानि दमक रोय सिग्रा हिन आर दमानायबा बक बुद्धिया तंनाय बक गणतन्त्र नायनाय गन बाइक लगा थांनाय हाकि दमक रोय हिनबा बने बगैना जांगा तांखा बने बगै जों एला किनि सिमि जों एला जुदि अमाय दिते बा जुदि हाय बिनि बिकल्प व्यवस्था जों ताम खालामनाय जों एरेन बरगो वान थुलाय जों आलोचना ताइ आस कक सालिया एविसन रकना हामबाय रोय जे मियानि जे जॉइनिंग प्रोग्राम अब फल अब नकल हम हाकि नकल खाइमन खामे हाकि चलि तमना अब बन्द खाइतन ओरिजिनल जरा गणतन्त्र अनुसारे जे मुचुंनाय बथानाय जे मुचुंनाय बथाया नक थांगाय चैलेंज खालाय अब हाकि खाइमर बेलेके जायाने वान चलै टोटली ऐसा मरने बेकजल जन्म खर्चा इलेक्टेड एमडी सिङै आं उन कन्डेम खायो बेलेके जायो मियानि ते पानानो ते जनर मियावा हेके ते प्रमोथन बखाखै आरो जागाव केबो जॉइनिंग खाया आरो जों बरक सिं पे जर्ली साइमानका 113 फैमिली नि 482 पुटर सीपीएम बाय ते प्रमोथन आरो जॉइनिंग खाया अंके ओपक दो जे ती प्रमोथ लाल मोथा ने जे ग्रेटर रिप्रेजेंट सामानि मानदिया कृष्ण पूर्व मानिया आबो बाय आसाय दिया ताबो जे 113 फैमिली नि 482 बुटार सीपीएम बाय ती प्रमोथ थांमानि नरक नि मोथानि बखाखै ताबो नायखा जे केबो थांगिया नरक जे जासाय खायमे बिसिते सीपीएम सयसुले थांगा बीजेपी ओ बाहाय नरक खबर टडत CPM दा थां सिनि मते जों एरियाव टोटली चिनि माने थानाय क्रै बिसिव खबर ना माने टोटली आरने केबो थांया CPM दा थां तिपरा मते टोटली ओ एरियाव टोटली डिल केबो थांया अबन बगने जों सानामो जों माने 113 फैमिली नि 482 बुटा जता जों माने आबो आं जे वान जों खबर ना नायखा जे तंनाय र आरो बरन आबना पुलाव सादाबले जे बीजेपी थांगे कयबा बिरबिति माराबो हिसाब से करे थांगे ने बिरबिति जे थाने जतन से बाजे बिरबिति
아무나 나 와나 꼭 갔다 하나의 그래 답서 저러지 너를 좀 시뱀 못하냐 시뱀네 하는 좀 시네마야 BJP 하는 시네마야 디프라마 타는 시네마야 토탈리 키노 에덴 뭐렇게 조이닝 되냐 아니 이제 시만이 못다 কোনো 미신이와 정리뿐만 미시고 거락사뿐 아니야 해봐 어로 랄모타는 그러니까 랄모타도 정도 알기는 사실 치는 디만담마 정도 에디시와 제가 정제 모하라스는 네트리체 디프라마타 가이 동만이 정래 담아봐 정그 디만 가이네 정 산나이시 정 산나이시 정도 레나이야 정도 디만 가요 랄모타다 담아 모타다 버러니 버럭바 어른의 파티니 당연히 오자가 탕다 아기케 BJP 때 동마 BJP 뭐 CPM 공그레스 당연히 BJP boleh 딱 디프라모타 뭐 CPM 다 공그레스 뭐 파이너는 그tal 가이 좀 디프라모타 가이 뭐 하나 내때 알아다 그tal 가이는 성거탄 아세 boleh 어로 사보 뭐 타보 좀 사는 거 이게 에 거타 디프라모타와 제 함작 나이 어로 따이고 가나가 어버 따보 제 디프라사라고 하니 사만이 제 콕자 걸어 보다 디프라사는 이만이 정 사가 따보봐 제 니니 디만나 사작나이 완차 덕서 그는 지니 디만 제다 정제 모하라 죽게 되면 알아다 라죠 해가 정 그래다 디플라이 참 해가 정 constitutional solution 제다 산 동문에 해가 정 1.5 amendment 밖에 산 동문에 사법 파이 아부터 정 사는가 에 거타이 지니 거 그러니까 정는 제 사법 타나이 디프라모 타나 사법 타나이 모하라 디만 타나이 보노 파요 어로 완차 덕사 독사 정 깨나야 지니 디만은 제 사법 타나이 뭐 다이로콘 사법 가게 정 보노 뭐 다이로콘 좀 사법 가네다 지니 구부 있던 봐 떤 사법 가이나 제사 파tin 버럭은 정는 디만 가이나 사법 가이나 땅에 제사 버럭은 사법 가네 니니 디만 리겔 니 땅 구부이 니 땅에 버럭 정 사법 가네 뭔 바가나 정어라 나이는 hintai 모하라스는 이제 자꾸 디만나 모하라스는 이제 디만나 제 자작나이 boleh dipromote join kene boleh dipromote dengan sapo boromo